This bridge in white. This is zebra color bridge and name is zebra bridge. सोरबा केयारलेसनि माबा गनानै थालांबाय नै जोंनिया अ আমার খবর হয় তো धनस्रि दैमा बारनाय गामिनि नों फामे बिबार नों मिन्थिना मिन्थिजाखो एखेया जाहैबाय सानो आं नोंखौनो लोगो हमगौबा इदिसो आरोखि हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय सन अमरलान यूट्यूब चैनल लोगोफोर दिनैहाय बिराद गोजान थांनो ओंखारदों one of the most awaited event बियो NERM नर्थ इस्ट राइडर्स मीट बियो आल'आव जानो थांगासिनो दङ स' दिनैहाय जों न'निफ्राय रेडि जाबाय नै आं एसे उनाव खिन्थालांगासिनो दङ अरुणाचल थांगोन ओमफ्राय मारै मारै दा न'निफ्राय ओंखारनि नोंथांमोन दसे उनाव लोगो मोनफिनगासिनो दङ चलो अल पेकिं डान दा रेडि जाजोब्बाय नै लोगोफ्रा थांग्रोगासिनो दङ आंबो थांगासिनो दङ दायो लोगोफोरजोंहाय बङाइगावआवहाय ज' जाफिनगोन ओंखारबाय लोगोफोरनि इन द नेम अफ जिजास लेट्स मुभ बाय बाय अ माबा मोनसे थाबाय बायदि मोनबायलां अजाले बिदिब्ला ओंखारबाय थानि गामिनिफ्रायहाय बुंनायाथ' आङो बुंदोंमोन सिगां सहैनांगौ होननानै दा रायजोनि लेट आं दे रायदो नोंसिनो दाहोना बायदि थांगासिनो दिनैहाय हा अरजों जा जायोलै बहा थांगोन दिनै Where are we going today? Dhemaji. Dhemaji? Yeah. After that, early morning tomorrow, oh, going to Alo. Why? Any purpose? Why is it about drinking and everything, enjoying and dancing? Okay. Right. Nice meeting you, by the way. Yeah. Safe journey, drive safe. Yeah, thank you. Drive And it you safely. also. Thank you. All of you. Yeah, all of you. दा जों नै थांनो ओंखारबाय धेमाजि थ' नङा गगामुखआव थागोन दिनै खोनादों थिगैनो दं दा माबाफोर आद्रा खामानि थाबाखै गैया नै गारि दा गगामुख 502 किल'मिटार दङ बेनिफ्राय ओमफ्राय हमस्टे ना ओरै हटेल बरिया सिख्लाफोरनिसो मालिकआ निउ मेम्बार अफिसियेलि जेकिखौहाय मा होनो दा फुल फ्लेजेड मेम्बार जाबाय आरो ओमफ्राय ओरै दङ नै ओइ इसखौ गालांखानायसो दा लेफैग्रा नांगौ गैले बिसोर थालांजोब्बाय जों हिमालयनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर थांबाय थानि दिनै फार्स्ट डे आल' जों अरुणाचल थांगासिनो दङ माने इभेन्टआथ' जाहैबाय NERM नर्थ इस्ट राइडर्स मीट बे इयारलि खेबसेल' जायो देग्लायनि बोसोरावहाय आल' जानो थांगासिनो दङ जों बेयावनो थांगोन एन्ड हियार माफा MBI चलो थांबाय थानिब्ला जों हिमालय हटेलनिफ्राय ओंखारबाय नै दा बेकआप भेहिकेल गंनै दङ ओरै आदै थाबाय ओमफ्राय ओरै जोंनि गन'बा दङ ओमफ्राय उदालगुरियावहाय साथाम दङ सानै मैया थांग्रोबाय ओमफ्राय बाक्सायाव सासे दङ ओरै जाना उदालगुरियावसो फाइनाल जोङो ज' जाहैगोन आरो दा थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था मोजां ब्लग फैगासिनो दङ चलो ओंखारबाय नै जों ओंखारबाय हिमालया बड'लेण्ड हाब सोर सिखामोरा सालथे नै सिबबाय जों सिबबाय मा खोनाया जलबो दाला फैदों दाबो गैया गालांखानायसै बिसोरखौहाय गालांबाय 6था ओंखारनांगौ 7था जालायलांबाय सोरबा केयारलेसनि माबा गनानै थालांबाय नै जोंनिया के हल ও আমার খবর হয় একটু আমার আমার এই যে আরো একটা গাড়ি আছে তাতে লৈ যাম দেখা নাই মানে ইয়ে দার্কিনোর পরিকল ও আচ্ছা কি আছে ডকুমেন্ট হলো নহয় ইয়েটো খুলি চাব নোৱাৰে নহয় এনে লগ আছে এইটো খোলা নাযাব খুলি গিছিল এইটো খুলি গিছিল ও আচ্ছা ও ধন্যবাদ খুৰা ধন্যবাদ থেংক ইউ এজন গাড়ী কৈ দিছো মই টুলগেটত হেৰি কৰি দিবা হে ডকুমেন্ট নাই ইয়াত ডকুমেন্ট থাকলে ফোন কৰি দিম হয় रिंखांनिलै बे बुस्थुआ रिंखांनिसो इयो हा रिंखांनि जागोन
रिंखांनि जागोन इयो रिंखांनिसो जागोन इयो थांनि खरबाय बोराय आराम खेरियाव खाखथामना लाबोनायखायसो सुथि साइकेल खेरियाव खाथामना लाबोदों बैयाव गदोंनो ओमफ्राय आंखौ लाखिदों ओरैहाय ओमफ्राय टलगेटनावहाय लाखिनो थुनखाबाय जाहैदों इसोरखौबा बोराया टलगेटनाव खिथावबायमोननो ओजों मानसि दंनो टलगेटनावहाय ओमफ्राय बे बाइक राइडार्सफोरखौ लाखिनांगौ गदों जाहैदों गलांबाय होननानैहाय थो हैद आदै इदि नङा गलारानलाय थफ्लासो गनानै थालांबायमोन नै आराम साइकेल खेरियावहाय खाखथाबलायनानै लाबोदों बेस्रा बोराया ओंखामसिमबाय लोगोफोरनै ओइ साफ्राखाथा एसे बारनानै हेबों गनानै थालांदों जाहैदों लङा होदों बियो खिन्थु हाबाखैमोन ओरै बे माबाया हेंगारा ओरै हायाखैमोन हायालासिनो लक जानानैसो ओरै नारसोना दोननानै बिदिला गेवो एसे गलायैनो गोदाव सोराव जानानै दं दा आं हारसिंनै ओमफ्राय माखासेया बिराद सिगाङाव थांखाबाय बे रिंखांनि टप बक्स गलांनानैनो उगुल फुगुल जाजोब्बाय जिमनि गंसे सिगाङाव दङ बिसोरजों आं ओरैबायदि साबोगासिनो दं दा 120 गाहाम सानानै दं आं 15-20नो होमब्लाबो मोनासो फाग्ला मा स्पिडआव थांखो अबसे गोबावैनो जादों ओमफ्राय ओरै दावराव बारलांखाबायमोन बेखौ लिंहरफिनना गिदिंनानै फैफिननानैसो टप बक्सखौ बिनि गारियाव जाबनानैहाय दा फैफिननायनि ना दाबो मोना नै होसोलाबो ना मयबासो बादबोखो आङो फाथा मोनाखिसै आं ओमफ्राय शिबमाथ' जोंनि माबानिफ्राय ओंखारदोंगोन मनजदाया बरमानिफ्राय ओंखारनाय दां हगारना होलै जोंनि एब्रेसिम जायो नै हगारथ' ओमफ्राय ओजोंहाय उदालगुरियावहाय सासे सानै साथाम साब्रै दं उदालगुरियावहाय बेसेबां जाहैगोनब्रा 20 जन दङ 20 जन ना 21 जन आलदानो उदालगुरियावसो ज' जाजोबगोन आरो इन्टारेस्टिं बाथ्रा मोनसेबाव सानैया क'क्राझारनिफ्राय फैगासिनो दं जोंथ' नेलायनाय गैया लामा गोजान थांनांगौ 500 बारा सालायनांगौनि खोथा फाग्ला टाइम होनाय बायदि सफैनांगोन ना नोजोर बोराया दासो उनाव दङ फैगासिनो दं मिथिया बबेसिम फैखो बे महाय मोननो मोना होसोबाय थानांगौ जोंखौ बा जोंखौ मोनलासो जइन जादेरगोन नै बेबायदि टाइमजों खारनांगौ रायनांगौ नामा नोजोर बोराय दोखो रायलांगोन आं नोंखौहाय टाइमजों खारनायखौ बिदिनो खालामो जों लोगोफोर माने बेखौ गालांखागोन बे मा होनो होसोनानैब्लाबो जइन जानांगोन बियो एसे शिक्षा होनांगौ टाइमजों खारनो रोङिफ्राखौ 6थामोन जोंनिया स्टार्टिं टाइमा जोङो गैयाब्लाबो 1 घन्टानो लेट जाफ्रामदों 6:50 जों सालायजेनदों आरो सोरखौ नायोलै गोजा खामानिफ्रानोथ' सिख्लाल' जोमहैनायगासिनो माबा बेवाया नुनायलै बा बेवाय नुनाय माबाया लेट खालामबायरा बोराया हनै बोराय मानसि बनायसै दा थुथ' मा थफ्ला जुजोबखो लाद्रा लुद्रा थफ्ला जुजोब्बाय नै तामुलपुर हाबबाय लोगोफोरनै उदालगुरि बारा गोजान गैले बेनिफ्रायहायथ' 1 घन्टा नाङा नांनाया अबसे दा एसे आस्ते थांनाय हिसाबैहाय 45 मिनिट्सआव सहैनांगौ बेनिफ्रायहाय उदालगुरि बिराद खाथियाव दंसै थावा ओरैबायदि जादों र' एसे उनाव रायलायफिनो दावराव बुरबक आदै होनब्लानो थान्दा जाबाय आरो जेबो गैले बेवहाय जाम्बा थाम्बा बुरबक रायब्लाबो थान्दा जाबायबो इयो ओमफ्राय थावा ओरैबायदि जादों आं भुटाननि थाव सोबोदोंमोन 1000 थाखानि टेंकि फुलखामोन मारै जाखो उदालगुरिया मोनस्लामाखिसै दा 30 किल'मिटारसो दंबावो नै बिनि सिगांनो रिजार्भ नाङा होबाय 12 किल'मिटार सालायबावगोन आरो रिजार्भआव 12 बिदि जाना होदों दायो पेट्रलासो भुटाननि पेट्रलासो माइलेज होआखै ना गारियासो बांसिन लोंखो एबार थाल मोननायसै र' इन्डियान थावजोंहाय बोरैबाला भुटानाबो माइलेज होयो डुप्लिकेटसो नङाब्रा हाय आं नांलांनो र' चल बिसोरो गाज्रि इनफ्लुयेन्स जासिगोनलै गथ'फ्रा सोलोंनाङा दै सोलोंनाङा नायग्राल' जा सोलोंनाङा बेबायदि फरायनायाव गोसो हो गथ'फोर स्पेसियेलि नैबे दा जेसेबांनाखि बिसोर गथ'फोर बिसोर बिराद मोजां मोनो दा नै माने सोरबा
आं राइडार जागोनसो होनग्राबो दंसै दा स्कुलफ्रावहाय बिमा बिफा एसे नोजोर हो दा राइडारा बेबायदि फरायनाय बैसोनि राइडार नङा बियो बेखौ जानो होनब्ला जाहोनो नाङा माने मोनसे नों पार्मानेन्ट सर्स एबा स्टेबल नों सेटेल जाखानायनिब्ला नों बेखौ फेशन हिसाबै लांफाजायो आरो राइडआ दा सोरबा सोरबा साननोबो हागौसलाय जोंनि नै मेलेमजिबिफ्रा माबा गथ'फोरखौ फाल्थु खालामजोबसिगोन गाज्रि फोरोंजोबसिगोन होननानैहाय बेबायदि नङा बेबायदि नङा फाइनालि जोङो दायो उदालगुरि मोनफैबाय नै उदालगुरियावबो थाबथाबानो सफैलाय लांसै रा बिराद जाबाय बे बोसोरावहाय हाथाय जायालै मिनिस्लुसै नेवबो हनै आइनाव नुहरलायबाय आङो सालाय बर'हां सालायबो गामोन ओइ नोंनिबो बोथोरा फैयो आरो थाङो बेबायदि नांगौ उदालगुरियाव थाङो आरो फैयो आरोखि टाउनाव हाबबाय ओमफ्राय जोंनिया दा बैयावहाय ब्रेकफास्ट दङ ब्रेकफास्टनि जायगायाव आंथ' बोरैबा लान्चसो खालामनोसै बिराद उखैनाय मोनबाय सफैबाय उदालगुरियाव ओमफ्राय लथ्लामावसो जादों दा नै खमद्रायबाय ना सालथे बुस्थुफ्रा हा बुस्थुफ्रा खमद्रायबाय ना हा ओइदै ओंखामबो जाखाबाय होनदां ओंखाम जानोसैलै ओंखाम जानोसै आदै ओंखाम जानोसै ना मा रेडिखासै औ गोथाव ओइ माथो जाखो आदै आखाइ गोरलैब्रा खामानि मावा एसे माबालानो माबा आदा गिर्जा हाबनांगौ नामा नोंलाय गिर्जा हाबनांगौ नों मालाबा हाबहोनायला नङा गिर्जा सानसेब्लाबो र' उदालगुरि ओंखाम जानो सेलायलायगासिनो दं अमाया एसे दस्रा रोखोमैनो आदै गोथाव दा फोमोनफुनाय गोथाव दा बावल' जाफैखायो आं मिथिबाय रेकर्डिं लादों रा आदैबो जोंना मा संख्रि ओइ जाला दे बयबो सिन्था खालामनाङा आं हरजोबगोन जाग्राल' जा नोंसोरो ओइ थांदे मोननै हागोनलै माला मोनजागोन गोग्लैमोनाबोलाय खमसिनगोन आं नांलायलायखायोरा मेन फैयादों नोंसोर गोथावजोबलै मा जाखोलै सालायनो हायोब्रा उदालगुरिसिम फैनानै थाफैग्रोखादों जोङो खोनाबाय सालायनो हायोब्रा ससे फैग्रोनानै थाफैलायखादों जों थांनो लुबैनायासो खिबु मेंबायमोन एसे जावसिसो मावोलै खायदा गोरोङानै मा खालामबाय थारमाने हराव आं 2 घन्टाल' उन्दुनो मोन्दों पेकिं खालामिन टाइमानो हर गेजेर बारहैखाबाय दा खामानि ओरै मावला मावलि ओमफ्राय फुङाव सिखारबाय 4थायावनो सिखारबाय आङो बहायथ' उन्दुनो मोनबावखो 2 घन्टाल' उन्दुनो मोनखादों उदालगुरियाव ओंखाम जाबाय नै ओंखाम जानानै एसे खायदा बाहायनानै सालथे बस्था एसे आलु दबनानै लायो ओरै मेलाय फ्राय खालामनो हायो आदै बस्थाखौलाय औ बेखौ फ्राय खालामनो हायो जहलबो खालामनो हायो मेनानै बाथोन सिफ्लेनो हायो आं सालायहोदों आंखौ थगायनानै ससे सालाय नै फन फैदों फनाव एसे बेस्थ' होननानै थगायदों आं ओमफ्राय दा जोंनि आदै दावराव आंजोंहाय आदै गाद'नि संनायसै दा जों थांगासिनो दं आरोखि ओरैबायदि नै अबस्थाया जोंनिया माल रोगाग्रा नालाय आदैया नायजायालै गारिया बननै मायै ओरैबायदि थोनखा रावबो गाखोदेगौलाबो सोरबा सिख्लाबो थांफागौलाबो नों आफसुस थानायसै आदै लांनो हाया नों ना लांखायो होनलाबो सिख्लाबा नङालै माला थै गैयालै आंहा फेमिलि दंलै बुंबोखादोंरा बुंब्र'दों ओरैहाय रेकर्डिं जागासिनो दङ ना फंसे नों दानफिनबाय दा नोङो सालु आदै दावरावसो हटेलाव सिख्लाफोर फैना फ्रि जाहोहरग्रा बिमालाय हटेलावहाय धोनस्रि दैमा बारनाय गामिनि नों फामे बिबार नोंनि थिग ना थिग जाखो एखेयानो जाहैबाय धोनस्रि दै बारबाय नै ओमफ्राय ससे आदै हाब्रु गेजेरनि गेवलां बारफुनाय
다스는 사는 악는खौनो लोगो 이디 시간이기 나고 말랑알이 자기자 단수리 दैमा बारनानै थांगासिनो दङ नै ओमफ्राय ओरैहाय गंसेयानो बेखायनो जे गन'बायाबो गला जाबायलै नै गारिया स्टार्ट मावनायसो डेन्जार नुबाय ड्राइभार मिटनाव थांगासिनो दं इयो राइडार मिट दं नङा नालाय ड्राइभार गियाव ड्राइभसो खालामनो हादों ना बे ड्राइभार मिट होनांसिगोन बेखौहाय राइड खालामनाया राइडार्स मिट बे ड्राइभार्स मिट आरोखि बेबायदि थो गन' बुरलुंबुथुर दैमाया This bridge in white this is zebra color bridge and name is zebra bridge wonderfully peaceful beautiful yeah beautiful जादों मोनखालायबायलै मोजांब्रा bisa नुदों आरो ओंखारथ'वाखै सिनि ओंखारनाय गेस जानायसो खर'मानि साबाय सिनि खाबायनोलै आंबो थाङा 2 घन्टा बाखाबाय बोरायखौ मावनो खानाया बोराया खनसे सालायबा 2 घन्टायाव सा लाखिलायनानै ओरैबायदि खस्थ' होगासिनो दं आंथ' आराम उन्दुनो मोनबाय ससे नै होफिननायसै आदाया खस्थ' मोनबाय नै 4 घन्टा नांगौ जों सरि 4 घन्टा बैसिम सहैनोहाय बोराय होनना बुङो खिन्थु थिगैनो दङ राइटनावहाय सेंग्रानि बाप देखायो बियो राइटनावब्ला बेथ' खाथस'नायबायलै मोनबा गोरजियाब्रा हो गोरजियालाय मोनबाय इयो हाबा जानानैसो खाथस'नायबाय मायो जोंनि नियमावथ' बर'फोरना हिनजावफोरखौसो लाबोआ होमबा बिना उल्थासो थाहैबाय गार'फोरनि बायदि सुनोना सुदा मोनलाय लाङो एखमबा बुङोबो उसुबिदा जायोलै जोंबो देरसिनबो जाहैबाय नुदोंला खमा खालामदोंलै आदा खमा बिदोंलै आदै मनज दानिसिम खमा बिनाय जाहैबाय जायखिजाया मारैबा बुंफ्रांबाय माने बै गार'फ्रा जेरखम सैथोखौसो रायलायदों हिनजावफोराव थायो होमबा बिदिनो जाहैबाय आरोखि सैथोखौ रायलायदों आरो ना औ जों सैथोखौ रायलायखाया दा लोगोफोर जोंना दंबावो दाबो 208 किल'मिटार नै बे जायगानिफ्रायहाय बोरमाखौसो बाथोन हाबायलै ख्रेब नै दोखो बाथोन जाखाबाय गेलेजोब्बाय गारियासो औलै आदै गुफुरमोन बिराद मेजेममोन खोमावनो होननानै सिनायखाबाय नैबे बुस्थुआ बे लहानो देखाबाय नै बे लहाया सिदा सालायजायो नैबेल' एसे नांबाय थादों दासो ज' लोगो मोनलायफिनजोब्बाय 1 घन्टा सिगां सालायहोग्रोबाय जोङो जायालै बिनि एक्सपिरियेन्सखौ जोबथा बरिं मोनबाय आं दिनैहाय माने मानसिफ्राबो माने गाबखाबायब्रा मानसिया बोरमा एक्सिडेन्ट जानानै सेस खालामना होबाय नै दावरावलै जफेनानै सालायो ओमफ्राय थांखो मानसिया जफेनानै सालायदों आदै हिंगाला जाबाय नै बेबो दुलुबाय नै बेबो दुलुजोब्बाय नै बेल थायबायना आरो रलिं जाबाय आदै हमजोबा आदै इस्टिमे बानायखाबाय नोंखौ दाय होनानै गोबायखौबो 130 किल'मिटार दंबावो 3 घन्टा थांगासिनो दङ दा ओरैबायदि बरिं आयो जालै बेवहाय इसुने बय थाङो फैलाय खिथों गन' गना जाखालै जोबथा असायसो मोनखायो जेबो फिल फैखा आदै मिथिबाय गोजान मारै फैगोन नोंसोर गारिजों जानोलै जेबो फिल फैयालै जोबथारनाय बरिं नै बाइकआव साबसिननायसै मा जायगा मोनफैखो फाथान मोनाखिसै लामाया ओरैबायदि गाज्रि नै बेथ' थिगसै गेजेर ससेयावहाय बिराद गाज्रि थार जायगा गैया आं हाबसोफैदों बिनानाव दा जोंनो मोनहैनो थाखायहाय बेसेबां दंबावो 2 आवार्स फुरा बेसेबां किल'मिटार बियो 83 किल'मिटार दङ 2 आवार्स फुरा नांबावगौ एफाबांथ' नांथावा ओरैजाय 41 मिनिटसाखौ 41 किल'मिटारखौलाय 1 आवार गाहाम सालायनांगौ जाखोरा लामा फिसाना नै बेनि थाखाय आरो दा नै मोनाबाय दा एसे मा होनो ट्राफिकआ बारा जासिगोन मानसि थांलाय फैलाय मा होनो फानि गावनिल' लामा बायदि फैयोब्रा साफ्रि साला दिनैसो साफ्रि नुफेराखैमोन आं ओरैनो नै ससमा गोसोम गाननायजों एसे मोनादबनायजों खोमसिल' नुबाय लांबाय मेगना आरो दांग्रोमसो सालायगासिनो दङ ओइ नै बाब्रावलायलाङो आरो ओरैसै 1.5 घन्टानि लामा दंबावो लोगोफोर जोङो
शिबा बेसे गोजानाव दंहैयो माबायदि सालांखो बेबो बोरायसिनानैसो एसे डेन्जारसिन जालांबायलै मानसिया हुरबाथाय लानजाखौ मोननो नागिरलाय लांले बोथोरा गोजाङा गोलोमा मोनगासिनो दङ नै अबयसे बेवहाय बांद्राय गुसु जायागोन दायो गाबोनहाय एसे गुसु मोनहैगोन जोङो हाजोआवहाय ओमफ्राय बिनि उनावहाय जेब्ला जों आल'खौ गारनो थागोन मेचुका नैबेथ' साननाय बायदिब्ला एसे एक्सट्रिम जाहैनो हागौ गुसुआ सिगां दंबावो 1 hour 5 minutes 48 किलोमिटार दंबावो 1 घन्टा 5 मिनिट नागिरनाय लामाया बिराद गाज्रिनो आल' दा गोबां मानसिफ्रा दंहैसै जों ओरैबायदि सानदोंमोन सिगांहाय इभेन्टनि सिगां थांनोसै नामा बेरायहैजोबनोसै ओमफ्राय इभेन्टआव ग्राफैनाय सानदोंमोन ओमफ्राय खामानियाबो एसे उसुबिदा नै ओंखारथाव माथाव जाना होबाय दा सानबायखि इभेन्ट जोबग्रोमोना हाबनोसै ओमफ्राय सोर सोलाबा बिसोर फैफिननायसै आरो जोंथ' फैले बेसे गोबाव थानो हायो थाखानायसैलै फनालाय जाखायोमोन सिगां दा जासै हनै BSNL नाङोमोन थांलाय फैलाय दसेनो काट जायो बेबायदिमोन आरो दा माया जायोथाय जायखिजाया मानसिफ्रा दंहैयो लोगोफ्रा बेहायनो स्टेटास स्ट'रि होगासिनो दङ दा जोंबो इभेन्ट जोबग्रोमोनानो ब्लड मेचुका लामाया गोमजोब्बायलै राइडार्स एभरिवेयर ओइ धीरे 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 प्यार को मराना है नरे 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 ना ओरैबो ज' जाजाय लोगो मोनजोबनानै बिराद गोलाव जाबाय नै लाइना राइडार्स एभरिवेयर जाहैबाय आरो दा बेहाय ओरैबायदि जायो बिदि ज' जाजायला गावबा गावनि मानसिखौ नायालासिनो ओरैनो थांजोबदों सानोब्ला ज' जाजाय बेलेगावबो सहैनो हागौ आरो ओंखायनो थाल ला गावबा गाव मानसिखौहाय जोंनिया आन्दायलाबायलांजोबायलै नेनो माना फैबाय आं होलांबाय महाय सहैखो बिसोरो गावसोरसो मिथिगौसै माथो मोनबाय होनो आंलाय लेफ्टआव दं हाबावसोमोन थाबद्राय सहैबाय बिराद थाब मोनबाय दिनैहाय सफैनायखौ बबेयाब्रा ना बेनो You have arrived which one बेनो नामा पुर्निमा गेस्ट हाउस अके बोरै गेटनाबा गेटआ बेनोथ' हा मोरारे फन हमबाय हमनायालाय सहैनाया दा सहैबायमोन दा 10 मिनिट थांबायमोन सफैनानै दुबाइनिजों गगा मोननाय दं गाबोन फुंनि एबा नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना मोजां दिन्थिनाय जागोन दा उन्दुनाय